दिनै जों उदालगुरि जिल्ला कमिटि पिपल आरो भैरबकुंड ब्लक कमिटि पिपल मोननैनि जथाय नाजानायाव नागरिकफोरनि मोनसे जथुम्माय खुंनाय जादों आरो बेवहाय जोंहा मोननै थांखि मोनसे जाबाय रायजो राजाफोरनो मोनथामानो मोननैल' नङा मोनसे जाबाय रायजो राजाफोरनो UPPL थांनाय आरायता बोसोराव मा खामानियाव दं बेखौ मिथिहोनाय गुबुन मोनसे जाबाय फैगौ पार्लियामेन्ट इलेक्सन जागोन बेखौबो बेखौ लानानै रायजोफोरखौ एसे सांग्रां खालामनाय आरो थामथि थांखि बेनो जाबाय हाग्रामा महिलारिया बावैसो इलेक्शन कमिशना जि ड्राफ्ट डिलिमिटेशननि जितु रिपर्ट होदों बिनि सायाव जितु नंखाय बाथ्रा बुंनाय रायजोफोरखौ गोरोन्थि लामाजों दैदेन नागिरनाय बेखौ क्लेरिफिकेसन होनाय बेखौ बुंफोरथि होनाय हिसाबै जों बे दिनैनि सिटिजेन एसेम्बलिखौ खुंनाय जादों बेखौ जों बुङो जे माबा चिफ इलेक्शन कमिशना 2007 मायथाइयावनो डिलिमिटेशन कमिटि बानायदोंमोन बिनि रिपर्टखौ होबायमोन आरो बे रिपर्ट मथेनो आसामनि बादि गुबुन स्टेट बायदि मथे बे रिपर्ट मथे इमप्लिमेन्ट जाबाय खिन्थु आसामाव बै समाव NRCनि खामानि सोलिबाय थानायखाय बेखौ स्थगित दोनथ'नाय जादोंमोन आरो बे स्थगित थानाय जिथु रिपर्ट बेखौनो दा होदों आरो बे होनायाव थिग रिपर्ट होनायनि सिगाङावनो बिभिन्न दल संगठनफोर लिंहरनानै बिथांमोननि गभर्नमेन्टफोरखौ लादोंमोन जे रिपर्ट होनायनि सिगाङावनो रायजोफ्रा मा लुगैयो गाव गावनि एलेकाखौ लानाय बे मथे माबादोंमोन जोङो हियारिं लादोंमन आरो जों UPPLनिफ्रायबो बा BPF अन्य राजनीतिक दलाबो बे हियारिं समाव गाव गावनि दाबिखौ जनायहैदों आरो बेखौ जोंनि UPPLनि दाबियानो बेनोमोन जे बिटिआर ओनसोलखौ लानानै मोननै पार्लियामेन्टारि सिट जानांगौ समस्ति जानांगौ आरो बेनिनो मोननैबो ST जानांगौ बे मोनसे दाबिमोन क'क्राझार थाखाबाय आरो क'क्राझारनि बादैबो क'क्राझार आरो उदालगुरिबो मोननै पार्लियामेन्टारि समस्ति जानांगौ बे दिनानै जों दाबि खालामदोंमोन बेनिफ्राय बिटिआर ओनसोलनि सिमानि भितरावनो एसेम्ब्लिनि समस्तिफोर जानांगौ दाबि खालामदोंमोन आरो दिनै रिपर्टआव जों बेखौनो नुदों जे जोंनि दाबि मथे बिटिआर ओनसोलखौल' लानानै जोंहा एसेम्ब्लि समस्तिया जाबाय जोंहा सिगाङाव 14ताल'सो एसेम्ब्लि सिट दंमोन बिनि भितरावबो 8तायाल' पुरा बिटिआर ओनसोलनि सिङाव बाखिखिनिया खावसे बिटिआर खावसे बाहेरावमोन खिन्थु दिनै बे रिपर्ट मथे जोंहा 15ता समस्ति जाबाय बिटिआर ओनसोलाव आरो बे गासैबो समस्तियानो बिटिआरनि सिमानि गेजेरावनो बेखौ जोंहा लाब जादों मोनसे समस्ति जाहा बांबाय 14तानि जायगायाव जोंहा 15ता जाबाय आरो बेखौ जोंनि थाखाय गोजोनथाव बाथ्रा दिनै हाग्रामा महिलारि बेफोरखौ खुंखारिबाय थादों आरो जिहेतु बिथाङा रिपर्टखौ मोजांखौनो नायाखैबो जानो हागौ बेनिफ्राय जोंनि जि मोननै दाबिमोन मोननै पार्लियामेन्ट सिट जानांगौ होननानै बिनि भितराव जों BTC सिमानि भितरावनो जानांगौ होनना दाबि खालामदों खिन्थु बे जाफुंनाय जायाखिसै खारन उदालगुरि पार्लियामेन्ट सिट जानांगौ होनना बुंदों बेयो दासिमहालागै दरं होननानै ओंखारदों खिन्थु जों आसा खालामदों बे उदालगुरियानो जागोन कारण जोंनो एसुरेन्स होदों बेनिफ्राय जोंहा सिमाया जितु पार्लियामेन्ट सिट मोननै बेयो बिटिआर ओनसोलखौ लानो जानांगौ खिन्थु क'क्राझारावबो एसे सिगांनि मथेनो जाबाय बिटिआर एसे बाहेरनि हाबदों खिन्थु उदालगुरि जितु समस्ति जागोन बेयो बिटिआरनि 6ता एसेम्ब्लि समस्ति आरो बिटिआरनि बाहेरनि मोनबा समस्ति गासै 11ता समस्ति लानाय जागोन खिन्थु नामा जोंना उदालगुरियानो जागोन बेनिखाय बेयावबो जों साक्सेस जादों मोननैखौबो ST जानांगौ होनना जों दाबि खालामदों खिन्थु मोननै जायाखिसै मोनसे क'क्राझारावल' ST जाबाय आरो जियानो जाथों जों बे रिपर्टनिफ्राय जोंहा जथेस्थ लाब जादों आरो बेनिखाय जों गोजोननाय मोन्दों खिन्थु हाग्रामा महिलारि बेखौ लानानै जिबायदि खेंख्रा बाथ्रा बुंनाय रायजोफोरखौ फुस्लायनो नाजादों बेखौ जों सोंखारिदों आरो बिथांमोना साक्सेस जानाय नङा खारन दिनै UPPLआ थांनाय 2 बोसोर सरकार सालायनाय जिखिनि खामानि मावदों जिखिनि डेभेलपमेन्ट रायजोफ्रा मोन्दों हाग्रामा महिलारि बेखौ नायनानै एसे खर' गरम जादों खारन बिथाङा 17 बोसोर बेबायदि खामानि मावनो हायाखैमोन बेनिखायनो बोरैहाय थगाय थुसे रायजोफोरखौ गावजों खालामफानो हागोन बोरै गादियाव फैनो हागोन बिदि खर' जन्था खालामनानै नंखायनो बाथ्राजों रायजोफोरखौ थगायनो नाजादों आरो जों बुंनो जे बिथाङा खुनुदिन साक्सेस जाया हाग्रामाया खुनुदिन गादि मोनफिना आनखि नेक्स्ट इलेक्शनाव हयতো हाग्रामानि जितु एक्जिस्टेन्स बिसोरहा मोनसे इन्डिपेन्डेन्ट अर्गेनाइजेसन सरकारनि आरो बियो
कन्स्टिटिउसनाव जिबायदि प्रभिजन दं बिनि सायाव सम्पूर्ण फोथायनानै बिश्वास खालामनानै बिथांमोना डिसिसनखौ लायो इलेक्शन कमिशनखौ प्रधानमन्त्रियाबो बोसोन होनानै गावनि गोसो मथे बाहायनो हाया राष्ट्रपतियाबो हाया कुनु राजनितिक दल हाया कुनु अफिसारानो हाया बे कन्स्टिटिउसनाव जिबायदि बेखौ नोजोर होनानै कन्स्टिटिउसना होनाय मथे खामानि मावो आरो बे रावनिबो बोसोन लाया बेनिखायनो हाग्रामा महिलारि जिथु दाय जाबसिन नागिरदों जे आबसु आरो इउपिपिएलनि दैदेनगिरि प्रमद बर'आनो इलेक्शन कमिशनखौ फिदिंनानै बेबायदि रिपर्ट बर'फ्रा लुगैनाय बायदि जाहोआखै होननानै जिथु बुंदों बे सम्पूर्ण मिसा बेसलेस कारण बिथाङा कन्स्टिटिउसन मिथिया कन्स्टिटिउसन प्रभिजननि मिथिया इलेक्शन कमिशननि जिथु अथरिटि जिथु पावार बेखौबो जेबो रोङा आरो बेनिखायनो जानला मोनला स्टेटमेन्ट होनो गाव जे जाम्बा बेखौसो प्रमान